बिबार जाबदों गारियाव बेयाव जाबगासिनो आरोना ओरैजा जाबगासिनो नै गारियाव दैखोहैनांगौ आरो बेखौ नै गासिबो एकदम नै गारियाव दैखोगासिनो दा बर्थमान नै दा जों थांगासिनो आरो लामाया ओरैबायदि हाजो जायगा गोजौथार एकदम गोजौ खेंख्रा खेंख्रि गेदा गेदि अरुणाचलनि बायदि लामा आरोना एसे गेदा गेदि नोगोद खस्थ' आरो लामाया बिराद गलेक गलेक दङसो ओरैथ' इदि गाहायाव थाथारगोन आरो जोंनि बे नारेंखल बागानाव बेनिफ्राय बेसेबा गोजान थांबावनांगौ बेखौ ओंखारख्लायनानै आरोना बे गामियाव जुदि हाजोजों बेंखनजोब जाखायो आरो थांगासिनो फुरा गेदा गेदि लामाया आबाय Hello लोगोफोर सफैबाय जों बर्थमान जोंनि खामानिखौ मावगासिनो आरो बर्थमान गारियाव जों जाब्लागासिनो बे गारि फिसायाव दैखांनानै गारियाव दैखांनांगोन आरो जों दा फाइनालि जोंना खामानिया बेनोसै बेखौ ल'दिना लांनांगौ गासै 1300 नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट प्लिज